हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबा हरबाय आं जेबो भिडिअ गैयैखाय माने दिनाव दिन गोसो जायो आंबो हगारनो ओमफ्राय खिन्थु आंहा टाइम गैया नालाय गोजामबाबो होनांगौ जायो होनो लुबैयो होनांगौ जायो माने बिदिबा नायलांबाय थादो। गरम बन्द'आव सोर सोर बेरायनो एक्साइटेड कलाक्षेत्रआवबो थांनो हागोन मानो होनबा एसे आलादा जालायबाय कलाक्षेत्रआवबो एसे आलादा बानायगासिनो। जों थांनाय बोसोराव थांनायमोन बेयाव थांनाय जायाखिसै ओमफ्राय बेयो दाख्लैसो थांनायमोन आरोखि बोराय थांनानै बेयाव ब्लग खालामनानै लाबोदोंमोन बेखौनो आं हगारनानै मोनाखै टाइम मोनैनि थाखायनो इडिट खालामनो मोनैनि थाखायनो होमबाबो ओरैनो ससेल' खालामब्रबनानै हगारबाय आरोना आं दिनै जेबो आंनाव भिडिअ गैयैखाय। आं गोदो उन्दैयावसो थांदोंमोन ओंखायनो दा आलादा मोनबाय आं सोरबा सोरबा थांबाय थाग्राफ्रा मिथिगोन जों माने प्लान खालामदों नालाय एबार बे बोसोरावबो बहायबा बेरायहैनो ओंखायनो आङो बोरायनि भिडिअखौनो नायनानै दा बेखौबो हगारहरनाय जाबाय आरो नोंथांमोनबो सोरबाफोर थांनो गोसोबा एबार गुवाहाटिफ्रावबो बेरायहैयोबा बावबो बेरायहैदो मानो होनबा थांखानाय हिसाबै बेयावबो बेरायोबा गासिबो नुबोजोबोबा गोजोननाय मोनो। जों दाख्लै खनसे थांनायाव बिराद आसा थाबोदों बेरायजोबनो मोनाखै जोङो गरमनि थाखायबो। थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।